panda hoine ba BJP misin khaijanai hatung khajani bukakte lukurok thamen orang bubagra dini ya pide barok khainai abo kai dambusuni jararago ya pide barok khainai bale hammai maribo angsine ekhon simna ka sine lukurok ngai hammai tei sine idea rokho dini sine hezamara bazar hati mato जों लाई थांनाय 2016 चम्मारे मध्य लाइखा 2 तारिख इमासनि जों रेजाल्ट रेवयाखय सिने तिप्रा हास्तेबो सिने तिप्रा मथा बबाग्रानि सिने दिनांगो तिप्रा सारपांसि थानानै होनाय जे तिप्रा मथा abo hatai dofana hamjani thansani mare so 13ta sito koplayung kha koplayung mane yagulo sine bogra somo sajak dorok jei jagabo tipra hasteo sine tipra motha koplayung mane jagabo dorok palbaksa kha thansa kha baksa kai dorok hohom dodom khai जों patai koplayung mane आंचलिक दल दाखलाय 2023 विधानसभा चम्मारियावनो जों सुदु तिप्रासा दल पाटाई लायो पाटाई खोप्लाय 13टा कन्स्टिट्युन्सिबो खोप्लायung मानरक साबै जों बबाग्रा साजाक नरक गुरुम कुथुमकाय आबे लक्सिन लायै नरक खाबाक्सा खान थानजा हामजाक लायनानै बिसोरथै नरक जानि जा जागा जै जागाबो जों पाटाई खोप्लायung खापुतो नरक आ जागाबो अहन्द दंखाय खोप्लायनो ओ साल तंथंमानि सालनो नरक पालायलाय दिनै आव जोंबो दिनै जोंनि सिना कन्स्टिट्युन्सिनि आन्दारो जोंनि हेजामारा खाथियो मातो जों खा थानसाखाय जोंनि सिनानि जत बरमनां पलिटिकल ब्लक कमिटि जोंनि जुनाल याखायबा जोंनि DWF YTM जत बेरामनि नखरनो दिनै फायाखै जों हम ददमखाय जों जोंनि पाटाई खोप्लायung माने जों पालायलायनाय फायमानजाक फायनाय जोंनि तिप्रा मथानि जोंनि चेयारमेन बरम गोनां जोङो दिनांगो बानसिनि भागे खालामनाय होननाय बिनि बिसिंदै जों दिनै हम ददमखाय पालायजागो जोंनि हाबाग्रा दै फायमानजाक फायनाय जोंनि